जे TSF होनोय जों थानसा मालाया अमति हाके एरें माजला बेरे तंग बाय जुगलायगला तामनि हंका के जों TSF बुंगै बस कायसे जों फायको बरकले TSF बुंगै गदकमा बसर ओंखा बरक से सिथायगलायो क्या बरक से अमा याक्ति सजाकन खानके जे जेनारेशन रक नेक्स्ट जेनारेशन रक जे सिनि त्रिपुरानि तिप्रा सातंनाय रक तामनो सिकिसिनाय सिनि मोनाय संतु सिनि गगै संतु सिन तामनो नुगि ताम सिकिसिनाय अबा हायरं अबनो अमा हाय ताइता ओंसितुं अबनो नपयो आं बबा हायके ताम रक जाका बा ताम रक जाका नि हाते खामाने ताम बबा हायके बालिकासे तिनी माने हिंगा हायंखा तिनी आरो TSF नि ओंगै खरकसा माने फसेम नि मोनाय नोता बबाय बआरो कानसुले फुटु बुओ भिडिअ खायो ओके निजिरा बताम नि शेयर खायनि अबनो वान सुगा आं बनो माना खाय माने के सार प्रिन्सिपल बटंगो आन लगिवो के जों कक सालाय तंलाय कुनु बबाय रागिबो उंया अमसे आमतिके सालायै आं किनार फासिंगो माने फातार फासिंग फायका लामाव सिरि फासिंगो आसिनि न ओकुलुक्तै निसान मुंगै खरकसा बरक ब आनो ओकुलुक्तै खनाय आनि मोबाइल सासिगो आगो मोबाइल सेगै बखनाय सासिगै दागारे रहरो सिरि साखानि गा आजागा सरटन याक्तक नाङै दुखु माने थाका हस्पिटल नायै इंजेक्शन रजाके ताकता किसा हाम अमनो मा हम माने कायसा अर्गेनाइजेशन थुं जे जागा फांतो खरकसा बरैनो निजरा याक्ति सानानि अब बसु जरा तैसा बरक सानो तेसेब्र ब माजरा सानो ताबो आनि माजरा साबना नाय अब आनि सोंमो आनि सानो नना काजे अब हायख्लायने हिंगा कासला दा बसला बिनु मुं निशान दे ब्रमा बबनो दै नना बिसा दै नना हायख्लायके ससा ब खायमानि हंगा के बिनि दल अजे बिन दल न आं अजे 4th सेमेस्टर नि मोनायनो बको बरगानो साव जों प्रुफ नांगौ होननाय फट' बो गां साका नों तो प्रुफ नांगौ आंबो प्रुफ नांबोले नों साबो नि तामनि बागै गखा आंनि मुंसमाया आंनि फट' बुइफा नारगोन होनि हमानि ब आमन तैसे आजे साजंनाके बरक जल जायगा उल्टा बस जल जायगा आनो उल्टा दागारे रुफाय खनाय सासिगो दा अब हायके डाइरेक्टली ओपनली प्रिन्सिपल ने बसगानो में नंबर प्रिन्सिपल मुसासो खुफेखा प्रिन्सिपल माना खायका गाके एप्लीकेशन रेडी हंका गा रखा माना खाय प्रो के मेम संनो सावे आनो स्टाफ रूम तो लांगे आनिया गो या ब्रबन मावो ब्रब्र लायखा आको लायखा के मेम संबो साजागलिया आबं तमनो ताबो नाया बंतैया पार्टी मुंनो तैये आं अमसों नायो जे TSF होनोय जों थानसा मालाया अमति हाके एरें माजला बेरे तंग बाय जुगलायगला तामनि हंका के जों TSF बुंगै बस कायसे जों फायको बरकले TSF बुंगै गदकमा बसर ओंखा बरक से सिथायगलायो क्या बरक से अमा याक्ति सजाकन खानके जे जेनारेशन रक नेक्स्ट जेनारेशन रक जे सिनि त्रिपुरानि तिप्रा सातंनाय रक तामनो सिकिसिनाय सिनि मोनाय संतु सिनि गगै संतु सिन तामनो नुगि ताम सिकिसिनाय अबा हायरं अबनो अमा हाय ताइता ओंसितुं अबनो नपयो आं